मालिकनि नङा होमबा साबस्क्राइब खालामना हो लाइक खालामना हो कमेन्ट खालामना हो बिथाङाबो चेनेल दङ लोगोफोर आंनि मा नाम मोनलाय नोंनि चेनेलनि नामा दुखारु बर' दुखारु बर' ना नामावनो दोनदों दुखारु बर' चेनेलखौ साबस्क्राइब खालामना हो एन्टिबायटिक बिजि नागिरदों आं बोरमानो मा दोनलाय बेयाव बोरमा हांसो ओमफ्राय बैथिंगालाय बेहा अमानि फार्मा बिथिं दङ ओमफ्राय नैयाव ना फिसियो माल्टि फार्म बिथाङा मोनसेल' नङा मोननै मोनथाम खामानि मावो बियो बोरमा हांसो दाउ ना अमा आरो नैबे जाहैबाय खेथिबो खालामबावो आरो बैहाय थायो बिसोरो आरो नैयाव माइ गायोमोन गोरान खेथि खालामगोन नामाथाय बेयाव दा बोरमाया बिया बेराम जाबाय थादों बोरमाखौ बिजि होगोन मा जादों बोरमाया मा जादों मा होनना बुङो बे बिजिखौ इन्टासेप्टाजु बिनि कम्प'जिशना जाबाय सेप्ट्रियाजन आरो टाजुबाक्टाम मा जायोबा होयो बेखौलाय बेयो माने सिङाव जि बुस्थु जायो आरो गाराय माबा माबि जादोंब्ला माने सिंनि माबाफोरखौ पुरा भाइरासखौ होखारगोन आरो बेखौ बायखिथिलायनियाव इन्टासेप्टाजु बिनिया पावारा 562.50 mg दैसो नामा बियो सिङाव होगोन ना लाना फैगोन बाहेराव सिङाव खाबायना बुस्थुखौ आं बेयाव सोनानैसो कटक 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 खालामसिगोन आरोना बा डक्टरा जा फ्रियावनो थुगोन दा फ्रियावथ' थुवा गभर्नमेन्टनि डाक्टराबो फ्रियाव थुवा 500 लागोन बिसोरो आं नांगौ 300फोराव 200फोरावनो थांगोन आं 250फोराव आराय होदो नोङो थांनो हाया आं हमना नांगोन ना नों हमना नङाबा नों सोमखोरा हमना हो आं हमनांगौ हा नै दंखायो खासे कैदोबो लाखो मा दङ बेयावलाय मा खासे हाबाय हांसो बोरमा बिजि थुनायखौलाय मथो बोरमाया मबे मानसिया बे ओरैनो हेल्प होदो मानैबो नैखौ होगोन चलो किस तरफ देगा नोङो ओरै हम आं खिथिनि नेम ayo hoजासिगोन दानियाबा माहा होयो बेखौ माय हमना नोङो मारै हमनो मोननैलाय बारल'सि आथिं माय हमथालाय र' आथिंदो गाबालाय गाजागोन र' भागि बारा गोसा गानाङा आरो दे र' भागि होबाय हाफ ml बिनि थाखाय बे जाबाय एगारसो बेखौ ओमफ्राय फागाखौ माने इमान गुजु खाना होदों नोंलाय आइ माससे बबे इनै नैबे बेखौलाय मारै खालामगोन सोंगोन बेयाव
बे मैयानिफ्राय गाहायाव थादों दे गिखादो बे मिथि गिदिर गिदिरा जादों आरो ना मैया गाबाखैमोन दखन इदि सोंखार खुंगोन ना ना बिजि थुनो नोङो थुङा मैया बारा साफा नुवाखै होननि आंनि खारख'दो र' दे जोबगबाय भिडिअ'आ रोंदों ना रोङाखै मिथियालै ओइ जाबाय नामा बिलाय जायाखै जाबाय माखौ जानो जोंनिया आया